Hey guys, Mwnbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स नोंथांमोना आंनि प्रिभियास ब्लगखौ नायदोंबा मिथिखादों जानो हागौ जोङो शिलंआव दंफैयो ओमफ्राय दायो जोङो मोनसे भिउ पॉइन्ट नायनो थांगासिनो आरो माना मिथिया बाट सेरापुन्जि एलाकायावनो गोलैयो आरोना नानि ओमफ्राय दङ बिथिं आरो बिथिंबो दङ आरो सानै दंबावो बिसोरो ओंखारबायानो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं नोंथांमोनजों आंनि माखासे स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय शेयार खालामनो नागिरदों बेफोरनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाश आरो लोगोसे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल नोंथांमोननो दिन्थिनि माबोरैहाय आङो बेखौहाय इउज खालामो स' फार्स्टआवनो बेखौहाय 3 ड्रप्स लानानै मोखाङावहाय मोजाङै मासाज खालामनांगौ आरो 5 to 7 मिनिट्ससो मासाज खालामखांनानै मोजाङै मासाज खालामखांनायनि उनावहाय बे इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाशखौहाय इउज खालामनांगौ आरो ओमफ्राय बे फेस वाशआ फमिं फेस वाश नालाय ओमफ्राय बेयावहाय बिदि ब्रास थाखायो ओमफ्राय बेनिफ्राय बेफोरबायदि फेस वाश खालामनानै लादो नोंथांमोना साफा दैजोंहाय स' नोंथांमोना रिजाल्टखौ नुखादों आरोना माबोरैहाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो लेमन आरो हानिया जोंनि स्किननि थाखाय बेसेबां माने हेल्पफुल आरो लोगोसे दायो फ्लिपकार्टआवहाय सुपार सेल सोलिगासिनो आरो स' बेफोर प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आंनि डिसक्रिपसनावहाय होनानै दङ आरो बेखौहाय अर्डार खालामनानैहाय नोंथांमोनाबो पुरा ग्ल'यिं स्किन मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आरो Guys, ओरैबायदि समायना Buri ya na? Iya, kok ini place juga kan nggak bisa main. Nggak bisa. Ini place saya. Nah, oleh sih. Mwjang. Buri ya na? Saya Ji size nudah nengke. जों थाबायलांनाया जों थांनाया बैनोमोन जायगाया मोनाबाय नै Say hi. Hi. What's your name? What's your name? Sai rồi hả? Musa ni? Buri na? Buri bunga mana itu sambung pada itu Mwjang mundu. Mimi. 숙소가 난 비우고요. Mwjang terus. Hah?
Hei, kita habis. फैबाय थांसै जों दायो नै मोनालायलायबाय आरो ओमफ्राय दोङो दायो सेरापुन्जियावहा हरखौ थाला पुलिस बाजारावनो थाहैनोसै जोङो ओमफ्राय दा विन्टार सिजनाव ना जायगाफोरा सेरापुन्जिनिया एकदम मोजां नंथारा आरो ना दा नोंथांमोना जुदि प्लानिं खालामबायदोंबा सेरापुन्जियाव फैनो दा फैयो आरो ना आरो बिनि उनावबो जुदि फैनो गोसोबा फैजायो खिन्थु दा रानसाव मोजां जायो आरो खिन्थु सामार सिजनावहा बिराद सिदोब मोजां जायो आरो ना रेनि सिजनावहा बिराद बरिया जायो स' नोंथांमोना बेटार सामार सिजनाव फैबानो जाबाय अखा हानाय टाइमावहा बिराद मोजां जायो आरो दायो जों मोनफैबाय ओमफ्राय दायो जोङो मा जानो नागिरदों बेदर सावनाय फैदो Wih, ceklam na. बेदर सावनाय शिलंआवहाय मोनसे स्पेशल चाय मोनो आरोना बेनि नामानो जाहैबाय बिरियानि चाय बिराद टेस्टि जायो बियो बे बुस्थु बैयो सेफायनानै सावनानैहाय सेफायनानै बेनि फ्लेभारखौ होना होयो आरोना नै सावनानै बे मटका ना मा होनो मिथिया बे माबा बायदिया काप बायदिया बेखौ बेयावहा सावो आरो ओमफ्राय सावनानै बेयावहा बे सायावहा माने मा होनो बेनि फ्लेभारा माबानायनि थाखाय बेयावहा सेफायनानै होयो आरो ओमफ्राय बेनि उनावहा गारहरफिननानै बेखौ लोंबाथाय डेन्जार टेस्टि गाइस बिराद टेस्टि बेनि बे सा माने जेरावबो मोनलोंफेराखै आं बिराद टेस्टि ओरैनोथ' आं सा बारा लोङा खिन्थु बेनि साखौबो बिराद लोङो आरो नै कयलानि नैयावहाय सावनाय नैबेखौ दा सिफ्रुनानै होना होयो आरोना सेफायनानैहा लाउदुमा चाय लाभार नालाय बेखायनो बिराद मोजां होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आङो अरिजिनेल भइसखौ होनो हायासै मानो होनोबा दखानाव मेथाइ दामबाय थादोंमोन हिट मेथाइ खोनासंनानै गोजां बोथोराव बेफोरबायदि गोथाव सा लोंनायनि मस्तियानो बेलेगखा ओमफ्राय बिसोरबो बिराद टेस्टि मोन्दोंमोन नानियाबोथ' लोङामोन खिन्थु बिराद टेस्टि मोन्दोंनो आरोना लाउदुमाथ' आरो मा होनबावनो गोथाव मोनखायो आरो लोगोसे नैबे बिथां लुदुरगियाबो गोथाव मोन्दोंनो टेस्टिमोन नालाय स' दहायनो खोन्थाखांखाबाय आङो आंनि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय स' आं पार्सनेलि इउज खालामनानै बिराद मोजां मोन्दों आरो आंनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनानै जाखिनि मोन्दों बेखौनो बुंदों आङो स' नोंथांमोनखौबो आसा खालामो आङो बेफोर प्रडाक्ट्सफोरखौहाय नोंथांमोना बायगोन स' डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनानै दङ थाबैनो थांनानै अर्डारखौ खालामदो